जों तिनी डेपुटेशन दिमाने कारण खा चिनी दुर्गा चौमुहनी आरडी ब्लॉक नो जों डेपुटेशन दिलाइखा कमलपुर सुरमा भी दिलायो ना जों तिना डेपुटेशन दिलायो तामने बागै हिनबा कमलपुर बाय सुरमानी तीनटा बिसि सयटा बिसि खबजागै दंमाने बा जों तिनी आरो डेपुटेशन दिलाइखा हिंकाय तिनी जतन साइ थांगा सिगां सानाय र जों एक नम्बर चिनि पॉइंट नारो खातिनि नि जे चिनि रोमान स्क्रिप्ट चिनि मानि कक बरक न तियै जों चिनि कक बाय जों मा सिना नेंनाय मा परना नेंनाय जों तिनि जे ताबुकनि जे रुलिंग गभर्नमेंट नि चिनि सीएम डॉक्टर मानिक साहा ब थांनाय मासनि 7 तारिखो जे बांला हरब बाय चिनि कक ब्रक सुइजागनानि ओंथों होननाय आगोनै जे डिक्लेयार खालायरि माने सीबीएसई कोर्स आबुनि बागै जों बेलायखानो खा खामजाक आबुनि बागैनो जों तिनि अर खरांथि सारलाय दंलायो सारा त्रिपुरा राज्योआवनो जतन खरांथि साइ दङ रोमान स्क्रिप्ट चिनि मानि कक ब्रक बाय चिनि कक बाय जों मा सुइथुं मा परिथुन आमतै हिनाय आगोनै सब्जेक्ट ओनलि सब्जेक्ट काइसा जों रिथुं थियाबा जों रोमान स्क्रिप्ट बायनो चिनि अ डीपी परिवर्तन तांथुं चिनि कक ब्रक रोमान स्क्रिप्ट बायनो जों 90% तिनि जत तिप्रा जुदि गसिउइ दंखांकै बुइनि दफारक वानजुइ दफानि बगरक ककब्रक एमए खलायै जुदि बरक वानजुइ तुतुइ रोमान स्क्रिप्ट न सपोर्ट खलाय दंखांकै तिप्रा साबसंनि बरक गय तामै सपोर्ट खलायमै आंनाय आबुनि बागैनो आं जत तिप्रा सारक नब खरां पालबाक साथे सानानि बागै जत तिप्रा हास्तेनि तिप्रा सारक आं अबजाव ताइ थाइजा कै बिसि इलेक्शन नि कक सावै थांगा जों दाबि खलायका तिनि जे चिनि बिसि इलेक्शन चिनि एडिसिनि यागो ताबुक दङ चिनि टिटि एडिसिनि हापांगो आबुनि बागै नमिनेटेड चिनि जे चेयरमैन रक जे तनिमानि आबरकनि कक्तिनो चिनि जत पंचायत बिसि पंचायत चलिनानि उंथुन ने जों तिनो भिडिअ न मेमोरेंडम रिखा हिंकाय आबुनि बागैनो जों जुदिनो नरकनि बरक न नरकनि पार्थी रक न नरकनि जे गभर्नमेंट रक न जुदिनो बिसि पंचायत चालमन थाका हिंकाय बिसि इलेक्शन खलायदि बीजेपी सरकार न आं सावो रुलिंग गभर्नमेंट सरकार न बिसि इलेक्शन खलायदि दूध का दूध पानी का पानी इंगै थांनाय आफ्रो जों जाने जाने मते जों जाखलायनाय गा तिनि चिनि अर 7टा पॉइंट नति जों अर तिनि मेमोरेंडम जमारे लाइखा चिनि अर रूट विशेष खलाय कमलपुर टु आमबासा नि रूट जे yang चिनि yang फारि बाया कचु छरा तुइ खलाय जे थांमानि अ रूट न काहाम काय कन्स्ट्रक्शन खायनानि उंथुन ताइ चिनि अर जे तुइनि पाइप रक मान्याङै तंमानि आबरनो जतन नायकानि खायनानि उंथुं भिडिअ नि जे आवताइ तंमानि ब भिडिअ साहेब नि जे आवताइ तंमानि ब आबो बिनि थाने बनारखा ब एसडीएम डीएम एमन की सीएम न पर्यंत रहरनानि हिने बतिनि चुनाव गसिका इनके बेलायखाना हामबाय आसुकनो हामनांखा এবং বিডিও সাহেব তিনি এমডিজি সাহেব এবং তিনি উমেননি সেন্ট্রাল মেম্বার তারপরে তিনি এক্স টিসিএস এবং অফিসার হিলাল দেববর্মা বড় নিজস্ব তম সঙ্গেই जों ভিডিও বাই অনেক কক সালাইকা এবং প্রবলেম जों যেটা 7टा पॉइंट रोमानी ओ पॉइंट नगो निजी बिनि आउटाव जेता तंगो आबो ब निजी गसिजाक आं खायनाय एवं आनि आउटनि बायरे हिंकाय ब अक्रा रन रहनाय सीएम नि आरो रहनाय एवं चीफ सेक्रेटरी आरो रहनाय एवं सबसे साका बतेसा डीडब्ल्यूएस नि कतन रहनाय तुइनि सबसे प्रॉब्लम सबथिनि हाव सबसे तुइनि प्रॉब्लम सुदु दुर्गा चौमुहनी ब्लॉगया सारा त्रिपुरा राज्य ब्लॉगनो सबसे तुइनि प्रॉब्लम जों तुइ बायनि युद्ध खालायदों आरो तुइ सारा बरक बासि मैया बनि बागै जों बार बनो साका आबोनि बागै व्यवस्था खायनाय आरो गोबां मा प्रॉब्लम जों सबसे जों रमानि कक बरक भाषानो तुइदा जों सालायका कक बरक भाषा नॉर्थ ईस्ट जारा दंनाय जेमन मिजोराम मणिपुर नागालैंड आसाम जत्त जागावनो निजिनि कक बाय कक सालायो एवं कक बाय सैमानो पेपार बसियो कक बरक बायनो बं निजिनि भाषा बायनो किन्तु चिनोर जों तावबो अधिकार माया ओ अधिकारनि बागै जों काहामकाय साका आरो स्कूल सारा तो शिक्षा माया चिनि स्कूल न काहामकाय चालनानि बागै एवं स्कूल जेखाने दङ निनि आउटाव दङ आरो गोबां मा प्रॉब्लेम दङ तुइनि प्रॉब्लेम दङ
लामानि प्रब्लेम दङ थांमायां दङ এই সমস্ত প্রবলেম जों सब কিছু जों कक सालायका आबन परे बनिजि जोंनो कक निका हामबाय पहिला ननर प्रेस मिडिया रौना हामबाय दु जों तिनि चिनि दुर्गा चमुनि आदि ब्लक नि आन्दार चिनि सुरमा विधानसभा एवं कमलपुर विधानसभा कलाई के चिनि जों भिडियो नि अरबो पब्लिक रक नि हिट नि बागै पब्लिक रक नि बागै जों तर भिडियो बै मालाय फेमार एवं डेपुटेशन रिले माने अबन कारण एक नम्बर खाबले चिनि रोमान स्क्रिप्ट कक थेबे चिनि कक ब्रक सुजागना निउंथुं आबो जों सेंट्रली बो जों आयांगो चिनि टीटी एडिशन बखाक्ते जों आंदोलन खालायतो एवं जों बर्तमान स्टेट गवर्नमेंट थानिबो राज्यपालनि थानिबो जों आबो जों डेपुटेशन रिखा एवं बसकांबो थाबुरनाय एवं जों अर ग्रासरूट निसिमि तलानसिमबो जों चिनि भिडियो नि थानते जों आबनो तैबो जों डेपुटेशन रो भिडियो जोनो साका आबनो बो बिनि हाई अथॉरिटी थानि बो फरवार्ड खायनाय सेकेंड चिनि बीसी इलेक्शन जों जतन साइमानो जे जनरल एलाकाव विभिन्न कोरोना पेंडेमिक नि बिसिंगो हे विभिन्न इलेक्शन नङै थांका पंचायत समिति तो पंचायत नि निंगं थं जत माने इलेक्शन नङै थांका इवेन असेंबली इलेक्शन नखा बाय इलेक्शन नखा असेंबली इलेक्शन सिगां एर परेबो 2021 चिनि टीटी एडिसी नि जे एडिसी विलेज जे तंगमाने 587 एंके ओ बिसिंगो तावफानो बर्तमान राज्य सरकार कोन इलेक्शन खालायनानै स्टेप नाहारिया आरोनो परिष्कार जों सायमानो नांगौ एवं जों जरा इंटेलेक्चुअल टिप्रा नरखाय दंनाय रक बा जत अनेक बरक सायमानो ओ सरकार चिनि बागै मुंसा बिनि दरदि कुरि कक सिमि कतर तिनि चिनि बीसी इलेक्शन खांका जोंरो वालाय सुलायना नांगला खामु बीसी इलेक्शन खांका चिनि रेगा तै चिनि फान अवेलेबल खामु बीसी इलेक्शन खांका जों तुइनि समस्या जों समाधान खालायमां खामु तिनि टिप्रासा एलाकाव मैक्सिमाम जागावो तुइनि अभाब लामा कमानि अभाब अंगनारि बजारा राय बुसाराव फरायना थांनाय रक तिनि बरक आजो सामुं रहजा गया এই স্বপ্ন তুই जों चिनि एडिसी हापांनि बिसिं तुइ स्टेट गवर्नमेंट नि थानियो जों मेमोरेंडम रिमानि फरेबो ब्रक आबनो बसो जाते कार्यक्रम खालायनो चिन थानताव फानो कुना आन्सार फाइया ग्रास लेवल नि बिसिं तुइबो तिनि प्रत्येकटा ब्लक जों मियाबो मन आर्टि ब्लक खालायो तिनिबो दुर्गा चमुनि आर्टि ब्लक कयेक दिन बिसिं जों कुमारघाट खालायनाय कयलासुर खालायनाय जों चिनि यांगो अंको सालेमा ब्लक बो खालायनाय आम्बासा बो खालायनाय जों अमाय खालाय जों कुरुं जागो जों अ डेपुटेशन चिन्ति प्रासान खरांनो चुंति सालायनाय हामबाय।